हाय हेलौ लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय गोबां समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। गोबां प्रब्लेमनि थाखाय आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन। बेनिखायनो आं नोंथांमोननियाव बयनियावबो आंनि निमाहा बियो। मानो होनना बुङोब्ला आंनाव मोनसे जोबोद गिदिर जेंना जानानै फैदोंमोन। ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन। नोंथांमोना जानो हागौ बे आंनि बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय भिडिअआ मानि थाखाय जागोन नङा होमब्ला। थ' जेखियानो जादोंला लोगोफोर थ'दो आं बांद्राय गोबाव खालामबाय थाला। नोंथांमोननो मा खारननि थाखाय जामारदों नोंथांमोननो आं फोरमायलांना होनि आरोना। थ' लोगोफोर जेखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थादो, खोनासंलांबाय थादो नङा होमब्ला लोगोफोर। थ' दिनैनि बे आंनि मेन भिडिअ'आनो ओरैबायदि जाहैबाय जि नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमबा, जायफोरानोखि इउटुबार जायफोरानोखि ससियेल मिडियाफ्राव बेबायदि एक्टिभ थायो बा अनलाइननि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों जायफ्रानोखि फैसा खामायनो सानदों बिथांमोना गोबाङानो मिथिखागौ जानो हागौ आंनिख्रुइबो बांसिन नङा होमब्ला। थेवब्लाबो जास्ट आं जिखिनिखौ आं मोनदांनो हादों, जेखिनिखौ आं मोनथिदों नङा होमब्ला, बेखौ आं नोंथांमोननि सेरावहाय सेयार खालामनो बे भिडिअखौ खालामनाय जादों आरोना। जाहाथे इयुनाव सोरबाफोर जायफ्रानोखि रोङा जायफ्रानोखि मोनथिया बेफोरबायदि प्रब्लेमखौ जाहाथे खालामनानै लाया आरोना। बेनि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय खालामनानै सेयार खालामदों आरोना। नोंथांमोना हाजासे जायफ्रानोखि नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै सेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो प्रब्लेम जाया आरोना थांनानै इयुनावहाय बेफोरबायदि माबाफोराव। ओरैबायदि मोनसे जेंना जादोंमोन, ओरैबायदि मोनसे स्ट्रिक फैदोंमोन आरोना आंनि बे चेनेलावहाय। ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय बेयाव लोगोफोर 2 उइक्सनि थाखाय मोनसे स्ट्राइक फैदोंमोन आरोना। जायफोरानियाखि बेफोरबायदि स्ट्राइक फैदों बिथांमोना मिथिखागौ जानो हागौ मानि थाखाय स्ट्राइक जायो आरोना। बोरैहाय स्ट्राइक फैयो, मा भिडिअ होयोब्ला बा मा खालामोब्ला बोरै भिडिअ दालियोबा बा बोरै थाम्बनेल होयोबा स्ट्राइक फैयो। जायफोरनियाखि स्ट्राइक फैदों बिथांमोना मिथिखागौ अलरेडि नङा होमबा। आरो जायफोरनिया फैयाखै बिथांमोना अननानै नैबे भिडिअखौ नाय आरो नैबे भिडिअखौ हाजासिम सेयार खालाम, जाहाथे इयुनाव आरो गुबुनफोराबो बेफोरबायदि स्ट्राइकआव फैया बा बेफोरबायदि प्रब्लेमाव जेंनायाव फैया आरोना। ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो, जायफोरानोखि नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै भिडिअखौ हाजासिम सेयार खालामना हो आरोना। जाहाथे आरो गुबुनफोराबो आं बायदि बा जायफोरनि बेफोरबायदि प्रब्लेम जादों बिथांमोननि बायदि आरो गुबुनफोराबो जाहाथे प्रब्लेम जाया आरोना। गावजों गाव हेफाजाब होलायो आरोना। आं बेखौ सानो आरोना। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिन्थिया, नाथाय आं बेखौबो बेफोरबायदि सानो आरोना। आंहा जायबायदि प्रब्लेम जादों नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि जाया आरोना। ओरैबायदि मोनसे जेंना, ओरैबायदि खाथ्राखा बेफोरो खोनथाम काउन्टिं जायो आरोना। खोनथाम काउन्टिं जाखांनायनि उनाव बियो खोनथामनि जुदि बारा जादोंबा नोंनि चेनेला डिलेटबो जानो हागौ आरोना नङा होमबा लोगोफोर। गाज्रि भिडिअ होनो हाया, थैनि भिडिअ होनो हाया, दानलायनाय सुलायनाय होनो हाया, गाज्रि थाम्बनेल होनो हाया। बेयावनो अलरेडि नों रोखा रोखा लिरनाय होखानाय दङ। नोंथांमोना वाइटि स्टुडिअ'आव थांनानै जुदि नायोब्ला चेनेलखौ, गावनि चेनेलखौ लग इन खालामनानै जुदि नायोब्ला बेयाव मिथिखागोन नोंथांमोना नङा होमबा। बेयाव रोखा रोखा लिरनानै होखायो। स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'a बेनोमोन। आंहा जिथु प्रब्लेम जादोंमोन आं नोंथांमोननो बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय सेयार खालामनो होननानै सानदोंमोन। ओंखायनो नैबे भिडिअखौ खालामबाय, बानायबाय। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। आं इयुनाव आरो नोंथांमोननि हेफाजाब होनानै आरो बेनिख्रुइ मोजां भिडिअखौ लानानै फैबाय थानो हायो बा लाबोबाय थानो हायो। आरो नोंथांमोनखौ हाजासिम आं खुसियाव खालामबाय थानो बेफोरबायदि भिडिअखौ आं लाबोनो हायो आरोना। स' थेंक इउ स' माच। आरो गोदान भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।